মোৰ নাম বিস্মিতা দলে। তোমাৰটো? বিস্মিতা দলে। তোমাৰটো? নয়নিতা দলে। তোমাৰটো? সুৰতি দলে। তোমাৰটো? পল্লৱী নাথ। दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय दाखालिनिफ्राय आङो मिसिं समाजनि मोनसे अलिम्पिक जागोन होनना बुंदोंमोन नाथाय नैबे जायगायावनो जागोन लोगोफोर नायना लाबानो जाबाय ने बे जायगायावनो बिदिबा जों फारसेनिफ्राय नायलांनोसै ना लोगोफोर नै बे जायगायावनो जागोन आरोना बेयाव दा बर्थमान भलन्टियारफोरल' दंथ'यो खेल जाथ'वाखै आरोना दसेनि उनाव जागोन मानो होनना बुङोब्ला भलन्टियारफ्रा दा बर्थमान दंथ'यो माने गेलेग्राफ्रा मोनफैथ'वाखै आरोना लोगोफोर दसेनि उनाव मोनफैगोन खोमा नैबेयावनो गेलेगोन आरोना बे गुगामु हायार सेकेन्डारि फिल्ड आं नोंथांमोननो गुगामु हायार सेकेन्डारि फिल्डआव बे खेला जागोन होनना बुंबाय थादोंमोन नाथाय नैबे जायगायावनो जागोन आरोना लोगोफोर नै नाथाय आं जिथिया खेल खेलायोना अब्ला फारसेनिफ्राय देखायगोन लोगोफोर दा बर्थमान जायगाखौ नायना लानि माबायदि बायदि नै ओरैजा नायबानो जाबाय गुथे भलन्टियार गोजा आरोना बेफोरो लोगोफोर बर्थमान माने गेलेग्राफ्रा नैबे फिल्डआव दंथ'यो दासिम फैथ'वाखै आं मैयादि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना बर्थमान बे फिल्डआव दंथ'यो दासिम बर्थमान मोनफैथ'वाखै नै बे फिल्डआवनो जागोन आरोना खेला नै ओरैजाय दासो गेट बानायबाय दं गेटआ जाथ'वाखै दसेनि उनाव जागोन नाथाय दिनै माने बेबायदि मेन स्पर्ट्सनि खेलफ्रा जागोन ना जाया मिथिथ'आ नाथाय रानिंफ्रा जागोन खोमा बुंनाय बायदिब्ला रानिंफ्रा दिनै जागोन आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय आंनि बेकग्राउन्डखौ नायना लाबानो जाबाय नैफोर गुथे माने भलन्टियारफोर थागोन नामाथाय नायनानै बेबायदि नुदों आरोना लोगोफोर नैफोर नायना लाबानो जाबाय सिगांखैजाय बेयावनो जागोन आरोना गाबोन सिम नेना थादो लोगोफ्रा खेलखौ आं गाबोन फारसेनिफ्राय देखायजोबगोन मा खेल जायो बेयाव गाबोन जेसेबां हायो देखायनो सेस्था खालामगोन लोगोफोर बर्थमान दा माने बे गेलेनो गोनां फिल्डनि सोरगिदिं नोंथांमोननो आं देखायगोन बेयावनो जागोन आरोना खेला ओरैजाय नै गुथे भलन्टियारफोर गोजा दं आरोना नैबे फंबायमोनजों एसे सावरायनि फंबायमोना अबेनिथाय जाहाथे फंबायमोनजों एसे सावरायना लानि बिथांमोना अबेनि दादा অকমান কথা পাতিব পাৰিম নেকি পাৰি বাৰু দাদা ক'ৰ পৰা আহিছে আমি আহিছোঁ ধেমাজি মাছখোৱা বেঙেনাগড়া ধেমাজি মাছখোৱা বেঙেনাগড়া ন ইয়াত কি হেৰি অলিম্পিক যে হ'ব বুলি কৈছে এইটো আজিৰ পৰা হ'বনে কালিৰ পৰা হ'ব একচুৱেলি অলিম্পিক নহয় এইটো আগতে ফাৰ্ষ্ট যেতিয়া এডিশ্যন হৈছিলে তেতিয়া মিচিং অলিম্পিক বুলি হৈছিলে কিন্তু কোনো মানে ট্ৰাইব বা কাষ্টক লৈ পাৰ্টিকুলাৰলি এটা অলিম্পিক কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে যোৱাবাৰ বা ছেকেণ্ড এডিশ্যনৰ পৰা ধেমাজিত মিচিং স্পৰ্ট কাৰ্নিভেল হিচাপে নিউ নাম দি মানে কালিৰ পৰা আজি অপেনিং চেৰেমনি আছে থাৰ্ড মিচিং স্পৰ্ট কাৰ্নিভেল থাৰ্ড এডিশ্যনটো আজি অপেনিং কৰিব তাৰপিছত কাইলৈ আৰু পৰহিলৈ দুদিন স্পৰ্টছখিনি কম্পিটিশ্যন হ'ব তাৰপিছত পৰহিলৈ ক্লজিং ইয়াত বাৰু কি বিভাগৰ স্পৰ্টছৰ খেল হ'বগৈ মোটামুটি মেক্সিমাম এথলেটিক্সখিনি আছে ফুটবল ভলীবল কাবাডী লগত এইখিনি আৰু এইটো কম্ফু কাৰাটে টাইকাণ্ডো এইবিলাক সেইখিনি এতিয়ালৈকে এড হোৱা নাই সম্ভৱ আগলৈকে চিন্তা চৰ্চা কৰি সেইখিনি এবছৰ মানে নহ'ব পাৰে আৰু ন হ'ব পাৰে হ'ব পাৰে না নহ'ব পাৰে আগলৈ আৰু যোৱাবাৰ যিহেতু গাৰ্লছ ফুটবল নাছিলে এবাৰ নতুনকৈ আণ্ডাৰ 19 গাৰ্লছ ফুটবল এড কৰিছে আগন্তুক যিমানখিনি আহি থাকিব আপকামিং ডেজবিলাকত নতুনকৈ শিডিউল কৰি আৰু এড কৰা ৱেইট লিফটিং পৰ্যন্ত এড কৰা পৰিকল্পনা প্লেনিং কৰি আছে মানে বাৰু এইটো যোনটো হেৰি ন স্পৰ্টছ ইয়াত আপোনাৰ কোনোবা MLA মিনিষ্টাৰ এইবিলাক মানে খেলখন মানে ফাটিবৰ কাৰণে কিবা দিছেনে এইটো মানে সম্পূৰ্ণ টাকা মিচিং পৰিংকাবাঙৰ যোনটো TMPK চেণ্ট্ৰেল কমিটি অল মিচিং ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ দ্বাৰা আয়োজন কৰিছে গতিকে ফাণ্ডছ আৰু যোনখিনি অৰ্গেনাইজিং কমিটি তেওঁলোকে যোগাৰ কৰিছে তেওঁলোকে সেই সম্পৰ্কে বিশেষ জ্ঞাত হ'ব আমি যিহেতু আঞ্চলিক পৰ্যায়ৰ পৰা আহিছোঁ ৰিজনেল কমিটি সেইটো কাৰণে সেই ওপৰত আমি বিশেষ ক'ব পৰা অৱস্থাত নাই হ'ব তেতিয়া ন ঠিক আছে থেংক ইউ তেতিয়া আগলৈ যাওঁ अब्ला सिगां खैथांनि ना लोगोफोर आदायाथ' गावसिनि
खेल बा स्पर्टनि सोमोन्दै मोजाङै बुंना होबाय माने मा स्पर्ट्सनि खेल जागोन बिथाङाथ' बुंनानै होखाबाय माने कम्फु काराटे थाइगान्डु बेफोर जानाय नङा माने बे बोसोराव नाथाय बेबायदि खारनाय बारनाय फुटबल भलिबल बेफोर गासिबो जागोन आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायबानो जाबाय नै ओरैजाय दासो बानायबाय दं आरोना माने बर्तमान भलन्टियारफ्राबो दंफैयो दैयाव नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नैफोर गारिफोर आरोना नै ओरैजाय साउन्ड सिस्टेम नामाथाय बिथांमोनजों एसे रायलायहैनि बिथांमोना फिननायखौ होगोन ना होआ नायनि ना लोगोफोर बिदिब्ला खाथियाव थांनि नैरैजाय सिगांखै थांबाय थानि ना लोगोफोर बिदिब्ला आवगायलांनोसै नै ओरैजाय बेयाव पुरा साउन्ड आरोना लोगोफोर नै बेयो साउन्ड नैयाव गुते साउन्ड सिस्टेम गोजा आरोना नैफ्राव गुते साउन्ड गोजा नै बेयाव गुते साउन्ड साजायजोब्बाय आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै बेखिजाय गुते डिजि जेनेरेटर साउन्ड बेयाव थाजोबगोन आरोना नैयाव माने माबा जागोन आरोना दामनाय देनायफोरा जागोन खोमा मोसानाय दामनाय देनाय बेफोरो नै सायाव जागोन आरोना लोगोफोर नैयावनो नैफोर गुते लाइटिं गोजा नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै बेखै माने हारिमुनि बुस्थुफ्रा इयाव दंजोबो आरोना नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै बेखै नै Hal check 1 2 this hello check hal this hal check 1 2 बेनो थालिरा सबाय दं बिदिब्ला सिगांखै नायलांना लोगोफोर नै बेखै जायो आरो सियारफोर बहायना दोनदो आरो मानो होनना बुङोब्ला दा बर्थमान जाथ'वाखै नालाय माने दा मोनाबिलिनिफ्राय गेलेनाया जागायजेनगोन बायदि दानि बुंनाय बायदिबा आरोना लोगोफोर गाबोन देखायनोसै जेसेबां हायोना लोगोफोर दिनै आरोबाव मा देखायलांनो हायो सिगांखै नायलांबाय थादो लोगोफ्रा नै दासो सफा माबा माबि लाबोबाय दं आरोना नै ओरैजाय नै बेफोराव गोबां माबा माबि नै बेखै नायलांबाय थाबानो जाबाय ओरैजाय नै दासो सियार माबा माबि बोख्लायबाय दं आरोना लोगोफोर बेखैजाय ओरैजाय बिदिब्ला आदामोनजों एसे रायलायनि ना खाथियाव थांनि आदाया फिननाय होगोन ना होआ बिदिब्ला खाथियाव थांनि ना लोगोफोर नै खाथियाव रायलायनि एसे आदाजों দাদা অকণমান কথা পাতিব পাৰিম নেকি আপোনাৰ লগত আপুনি ক'ৰ পৰা আহিছে মই ইয়াৰে গোগামুখৰ ন গোগামুখ কোনটো গাঁৱৰ মই প্ৰপাৰ চাৰিআলি ন চেতিয়া গাঁও ইয়াত কি খেল হ'ব দাদা ইয়াত মিচিং স্পৰ্টছ কাৰ্নিভেলৰ 3rd এডিশ্যন এবাৰ আৰম্ভ হ'বলৈ গৈ অথনি মানে ইফালে সুধি পেলাই অকণমান জানিব পাৰিলোঁ এতিয়া আপোনাৰ পৰা জানিম ইয়াত মানে স্পৰ্টছ হিচাপে কি খেল হ'ব ইয়াত প্ৰায় 17টামান ইভেণ্ট আছে আপোনাৰ এথলেটিক্সৰ ট্ৰেক এণ্ড ফিল্ড গোটেইখিনিয়ে হ'ব তাৰপিছত থ্ৰয়িং আছে জেভলিন শ্বটপুট ডিছকাছ থ্ৰ' তাৰপিছত আপোনাৰ চুইমিং ফুটবল ভলীবল কাবাডী আৰু এটা আমাৰ মিচিঙৰ ট্ৰেডিশ্যনেল যিটো মানে সেই বাঁহৰ লাখুটি দুডালৰ ওপৰত যোৱা ডগ ডিগ বুলি কয় হয় খোজকঢ়া নহয় ৰানিঙে হয় তাতো মানে সেইটো এটা মিচিং সমাজৰ ট্ৰেডিশ্যনেল মানে এটা গেম হয়
মানে প্ৰাচীন আৰু পৌৰাণিক এটা গেম বা খেল সেয়াও ইয়াত মানে কম্পিটিশ্যন হ'ব তেনেকৈ মানে আটাইখিনিয়ে ইয়াত হ'ব গোটেই খেল ইয়াতে হ'ব ন এখন ফিল্ডতে হ'ব এইটো হ'ল মূল মানে মঞ্চ ইয়াত ভলীবল ল'ৰা ছোৱালীৰ ভলীবল হ'ব আৰু কাবাডী হ'ব তাৰপিছত আমাৰ এইফালে ছাইডত যি কলেজৰ আছে তাত ট্ৰেক এণ্ড ফিল্ড আপোনাৰ থ্ৰয়িং ইভেণ্ট গোটেইখিনি তাত ৰানিং চানিং চব তাতে হ'ব আৰু আমাৰ গাৰ্লছ হাইস্কুলৰ তেখেতসকলৰ যিখন গ্ৰাউণ্ড তাত মানে বেডমিণ্টন বেডমিণ্টন তাৰ ভিতৰত মানে কেইটামান খেল আছে এইটো আপোনাৰ যেনিবা ধৰি লওক কম্ফু টাইকাণ্ডো কাৰাটে এইবিলাক হ'বনে সেইখিনি এতিয়ালৈকে সেইখিনি সংযোজন হোৱা নাই হয়তো পৰৱৰ্তী পৰ্যায় মানে বছৰসমূহত হ'ব পাৰে ন হ'ব তেতিয়া ন ঠিক আছে ধন্যবাদ হ'ব बिदिब्ला लोगोफोर सिगांखै नायलांनोसै नै ओरैजाय माबा माबि बोख्लायबाय दं लोगोफोर नै आदामोननिफ्राय सोंनानै एसे मिन्थिबायना मानो होनोब्ला खनसे नङा खननै सोंबाय खननैयावबो जेनेबा बिथांमोना बुंबायानो मा खेल जागोन बिथांमोनजोंथ' एसे सावरायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफ्राना बेनि जायगाया बबेयाव दं होनना बुङोब्ला लोगोफोर आं सिगांखै देखायलांगोन लोगोफोर नैबे स्कुलावनो आरोना लोगोफोर नैबे हाई सेकेन्डारि स्कुलनि हाबनाय लामा नैबेयावनो बिदिनो हाबनांगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै सिगांखै नाला ओरैजाय गुगामुख दै बेनिफ्राय ओरैजाय गुगामुख मोनगोन गुगाम माने लखिमपुरनिफ्राय फैबाथाय गुगामुख 36 किल'मिटार निफ्राय 36 किल'मिटार फैयोब्ला नोंथांमोना मोनसे ट्रफि पइन्ट मोनगोन ट्रफि पइन्टनिफ्राय नोंथांमोना लेफ्ट साइडखै गिदिंनानै ओरै धकुवा रड फैयो आरोना धकुवा रडखै फैनानै बेनिफ्राय फैनानै ओरै फैबायथ' फैनानै ओमफ्राय नै बेयाव मोनखागोन आरोना लोगोफोर ओरैजाय सिलिमपुर मोनगोन सिलिमपुरनिफ्राय बाजार मोनगोन बाजारनिफ्राय नै इयाव गुगामुख हायार सेकेन्डारि स्कुलनि गेट दं आरोना लोगोफोर नै बे गेटजों हाबलांबानो मोखाङावनो मोनखागोन बारा गोलाव हाबनाङा माने एसे हाबबानो मोनगोन आरोना नै लोगोफोर बे लामाजोंनो हाबनांगोन बे लामाजों हाबबानो बेयावनो मोनगोन आरोना स्पर्ट्सखौ नोंथांमोना जुदि सोरबा गोसो दङब्ला गाबोन मिसिं टार्मिनेल स्पर्ट्सखौ नायनो हागोन आरोना नै लोगोफोर बे फिल्डआवनो नै ओरैजाय आं नोंथांमोननो देखायहरनि आरो मोनसे खोथा ओरैजाय दै ओरै जुदि नैनिफ्राय फैनानै ओरै जुदि सिदा थाङोबा ना ओरैजाय दुखुवा खाना गिलामारा मोनगोन आरोना लोगोफोर नाथाय ओरै थांनो नाङा ओरै थाङाबासिनो नोंसोरो डाइरेक्ट ओरैजाय हाबलांबानो जाबाय बे लामाजों लोगोफोर बिदिब्ला जों सिङाव हाबलांसै ना लोगोफोर नै ओरैजाय नै गुगामुख उच्चतर माध्यमिक बिद्यालय आरोना नैबेनो गुगामुख हायार सेकेन्डारिनि हाबनाय लामाया आरोना गेटआ नैयो नै फिल्डआथ' इयावनो दंखायो लोगोफोर नै ओरैजाय बिदिब्ला जों सिंखिया हाबलांनि ना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर नैखि दखानफोर दं आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय दखाना नैया दं बेनिफ्राय नै ओरैजाय खुसेर फेरेददो ना मादोथाय लोगोफोर नायलांनि ना बिदिब्ला नैयाव सिङाव हाबनानै नाहैनि खुसेर फेरेदनायखौ नै बेयाव खुसेर फेरेदग्रा मेसिन आरोना नै जेनेरेटर सिङाव नै नायना लाबानो जाबाय आरो नै ओरैजाय फ्रुइट जुइस स्टाइलनो काप मोनसेयाव 20 रुपिस आरोना नै लोगोफोर बिदि होना दोननाय दं ओमफ्राय नै इयाथ' बर्थमान बानायबाय दं बिदिब्ला जों सिगाङाव थांनि ना गुगामुख हायार सेकेन्डारि स्कुलनि मेन गेटखौ नायनि बिदिब्ला नै सिगाङावनो आरोना लोगोफोर नै
बिदिब्ला जों स्कुलनि मेन गेटसिम थांनि ना स्कुलाव हाबनाय मेन लामासिम थांनि लोगोफोर बे स्कुलावनो फरायदोंमोन आरोना आं सिगां क्लास 10 सिम आं नैबे गगामुग हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायदों सिगांथ' जेनेबा एलपि स्कुलाव क्लास 4 खौ पास जायोबानो क्लास 5 आव माबायाव मोनफैयोमोन आरोना जिखुनु जेनेबा एमइ स्कुल बा हायार सेकेन्डारि स्कुल जोंनाथ' गगामुग हायार सेकेन्डारिया खाथि नालाय आं इयावनो गगामुग हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायबाय आरोना क्लास 5 निफ्राय क्लास 10 सिम नै मेन गेटआ इनो आरोना मनालि जयन्ती सम्पति तरान बारा मोजां मिथिया दै हारसाखौ बारा मोजां रोङा नालाय लोगोफोर गगामुग उच्चतर माध्यमिक बिद्यालय नै 1964 ना मायाव मोन खोमा दै सना लोगोफोर नै ओरैजाय बेनो आरोना स्कुलनि मेन गेटआ नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय इनो आरोना गगामुग हायार सेकेन्डारि स्कुला नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ভণ্টি অকমান কথা পাতিব পাৰিম নেকি তোমাৰ লগত পাৰিব ক'ৰ পৰা আহিছে ভণ্টি তোমালোকে আমি গোগামুখ তাজিক ন ইয়াত কি হিচাপে আহিছে তোমালোকে ইয়াত এনে স্পৰ্টছ চাব আহিছে নে কিবা এটা নাচিব আহিছে নে তোমালোকে খেলিব আহিছে নাচিব আহিছে ন আজি কি নাচাটো হেৰি হ'বগৈ নেকি আজি হ'ব কেইটামান বজাৰ পৰা হ'ব দুটাৰ পৰা হ'ব ন তোমালোকৰ নাম কেইটা মোৰ নাম বিস্মিতা দলে তোমাৰটো বিস্মিতা দলে তোমাৰটো মানিষা দলে তোমাৰটো তোমাৰটো পল্লৱী নাথ মোৰ মানে ধীৰেন বসুমতাৰীৰ নামত হেৰি ইউটিউব চেনেল আছে হা সেইটো কাৰণে তোমাৰ লগত মানে অকণমান কথা পাতিলোঁ বেয়া नांगौ दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटिउब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिनि फुरा गेलेनाय भिडिअखौ नायनो थाखाय गाबोनसिम नेना थादो लोगोफोर अब्ला बिदिबा बाय बाय